Jadi anak yang benaria. Jeng bolang tong berubah. Bide kirang nari kelai kya. Tabo bore kelai nai. Aboni bagai. Jadi Maharata energi kes dibani logi. Jeng babai thang changai bini logi wa. Jeng ba aphak nikha. Jeng demokratik lama tu iba. Bide kirang na jeng kelai nai. Jeng India ni sasan. Gosi woi na harnai. Kento Bangladesh ni sasan. Kono dina jeng mani nagala. Kono dina gosia. Gosia mandra. Cini bubagra. Cini unity ni simbol. Pia ek tanah isu. Oh isino tuyoi. Tangai cini ting bajak ting lana. Tangai khagai jeng प्रतिबाद खालायना अमा आंनरनो सुननानै नायो tangai jeng khagana nang ek tai suro thancangoi maya अमा wan सुननानै जों नांनाय बसखांनि साला गोबां माथायाव बदल नखरनाय जों टाइबोसे थकक जासिनाय जाति हानि कक सावै जत पार्टीनो सावो हा दफा तामुं गाचिनि दफारो बरदाना थांजोबै गाचों बसखांनि इलेक्शन फाइट दङ आरो विभिन्न राजनैतिक दल যারা তীব্রাসানো ফালছানাই হানো ফালিছানাই বরংনে বসখাঙ্গ थांगानो नरक साबधान तंनो नाङानो रास्ताय जों चिनि তীব্রাসারक नरकटा फालजाखिदि ताखुरो चिनि हानो फालनानै सुजुतारिसिदे नरक नोखाना तामो सावै दफा हानि सावै थांगै तिनि अ दफानो और माधव बारी वो छय जना गुली साल कथां कथां कगै रिगा जाखा थै खिगलाय रिजाखा ताङै चिनि बरक अ कगजांनाय र जिबि हास्पाताल ताङै खक्साराम साहाय्य माया जतन साखा सरकारनि साहाय्य माननाय जों थाङै नायका 8 तारिख कगजागो 9 तारिख ना आंगर फाइका खमुलुंग 9 तारिख थाङै नायका तामुंखा जों थाङै खोनाका घन्टार पर घन्टा केन टेबलेट इंजेक्शन नांगौ रां करै चेने कोनो फान करै चेने संगठन कता चेने जे मानते जों 500 1000 खाय चेने जे पकेट तंगमनि जों रिसुबाखा कोनो राजनैतिक दल चुसुबाखा आं साइमेया केंद्र जारा क्षमताव तंनाय चेने दफानि कक सानाय चेने हानि कक सानाय र सरकार निसुबा सुरिमे फन बंगले पाटो त फान कबां तंग ताङै बरनो काइसे इंजेक्शन पाइनानै काइसे टेबलेट पाइनानै रां दिमाया बरके खाइरो जादा ओ कक जानाय र नुगै बंगनिका मुक्ति खलाया दा बर खाइ दफानि बर जादिबा आबोनि बागै जों बुस दत्तनन सिनिनानै जरांगै फाइका साबासिनि दफानि बागै कक छानाय आर साबासिनि दफाना फालै छानाय बरंनो नरक सिनि सिदे जरा जों पाइनानै उङै फाइका सिटिजनशिप एमेन्डमेन्ट बिल जदि राज्यसभा पास उङै थांगै जदि बांलादेशनि बरक फाइकाखाय सिनि हा जों टंला जों कमरै थांसोनाय सालसा जों बुनि दास बुनि लेबार अंगै गोथां टंगैबो बरम करिंगै जों बानसि टंनानै नांगान आबोनि बागै ताखुरक आं थांनानै नायमाखाय मोसे जों जारा सिलाय रमनाय बिभिन्न समय जों स्वाभाविक जीवन फिरगै फाइका जों 48टा मतासे थानचांगै मानगाखाय ओ चिकन चिकन रिजनल पार्टी र ताङै थानचांगै माया ताङै बरका जायै त आं बरंनोबो सोंनानै नायो
जों 48टा मथा चिकन चिकन न तुई तिरि टिवाइपि सिंखा 9 तारिख जुन नंगर नय अडिटोरियाम जों कनफारेन्स खालायो चिनि मथाना सरो दिनै 7-8 मास सुंखा जों मियाबो जुलाइ बारियाव जों रेली खालायो चिनि राजमाता थांगो 4 किलोमिटार दिबोदे एकटा समय चिनि राजमाता हिमु सोंबाय बसावो आनि दफा करे इंगाकाय आं बर'नि राजमाता आं बर'नि बुबाग्रा नाय सुतरां आंनि दफाना फियगनानि बागै आं जेखाने बां तंथन आनो खबरि दे आं फाइनाय नरकबाय आं ताइ बिसि सानानै नायलिया ताखुरक जों क कायसाना आं नंनो थाने अनुरोध खायै आं कबंनानै नायो जारा चिनि दफाना फालि जानाय जारा चिनि हानो फालि जानाय बर'नो नरक चिनि सिदे ताखुरक बर'नो चिनि दफा बाय सिकागनानि बागै नर यात्री रमसिदि जों ताइ फालजागलिया जों ताइ पाइजागलिया पाइथागो आं कक थाइसना सावि पाइरिसिनाय one for all for one जों कायसानो जत जों जतनो कायसा आबोनो चिनि बुबाग्रा जतनो न खुलुमबाय था